Sorok no Tripura outlook naik tengah no lam sobo seng tini Tripura outlook ni tim korom sarani nutun bazar drop pai sopajak idro seng khanai phaja irni korom sarani Tripura subla betup ba TCB aro TSB Tripura sernai betup bok iparane onek samung gamrok samung batang gamrok khalai to ala phadi seng bok bai kya kani korok salai nela na iro kya seng ta khubay malha cameraman ko nang pinai yang phakoni da tini tamani bai nok sek mane bazar sek samung khalai ha tini Tripura outlook phai chini sakha manjang mani bai kabang bongna hamjang mai bang hamba yaphau जों इरो करमसरा 7 बार रमै रिजनल लेभेल बैसाग उत्सव खालायो बिनि लगे लगे जों kabangma samung batangrok tabok yaga lajak jemon 1 बोसोरनि बागै बा 1 बोसोरनि बागै जों kabangma samung batang ya lajak एजेन्डा रंहा चिनि जों जेमन बाजार जेमन बाजार दारा साफाई कैम्पेन बिनि लगे लगे चिनि क्रिकेट टुर्नामेंट तारपरे फ्री कोचिंग जेमन चिनि करमसर एरिया चिनि त्रिपुरा ककबाय जों साइनबोर्ड इनस्टलेशन खालायथाय बा साइनबोर्ड थेपानाय तारपरे चिनि पारा रुवाजारनो जों प्राइमारि लेभेल खानाय बुतिमिन kabangma samung batang lajak tongo tini जों 28 तारिख एप्रिल 2024 जों tini हालाय रबिबार जों tini करमसरा कासाम हाती एबा पुरान बाजार दारा जों पहिला फुरुंनि प्राय 7:30 হইতে 8টা बिसि जों tini साफाई अभियान एबा क्लिनिंग कैम्पेन दारा जों काम samung batangrok लालायहा बिनि लगे लगे सिपाइमानि लगे लगे जों चिनि करमसरानि नतुन बाजार एबा काताल हाती दारा जों tini क्लिनिंग कैम्पेन खालायहा बिनि लगे लगे जों ताबक आरो क्या samung batang लाजक चिनि करमसरा कम्युनिटी हलनोबो जों tini साफाई अभियान खालायरेनाय चिनि बो त्रिपुरा जुबले बुथुमनि चिनि एकटा वानसकमा जों चिनि बाजार दंनो जों एकदम साफ सुथरा खालायतननानि बागै चिनि एलाकानि जों मासां खालायतननि बागै जों त्रिपुरा जुबले बुथुमनि एवं त्रिपुरा सोरनै बुथुमनि तुइदुलमा बाय जों kabangma samung batang आरो खालाय जों खालायतंनाय हामबाय nine potlai आं हलाय त्रिपुरा सोरनै बुथुमनि सेन्ट्रेल कमिटिनि केसियार आरो इ करमसरा हलाय आं काम खालायतंफले आरो खालाय nana mela mela hambai das na jorar mani bai naidi nok nuito hna bok parani bai sklai mane samung khlai aworok tahnabna noksi grok jama tarok bongni logia tongo tarok boka sklai dofana hamjai Tripura dofana ba Tripura somas na hamjai boka khlai samung khlai tongo bongni samung batang busuk khlai ga moitong nok nai tong de Tripura outlook ni bisingtei na kabangma phunungnai aro bok tabok bo samung bongni palai sogi ho bongni samung khalamani rongna nongna soya karai phunui tongnai nok soya karai nai tongde Tripura outlook नक्टिनि जे रो काउमा नुहां हेंसिम काम खालाय माने तानि उद्देश्य काम खालायलाय माने जों दिनै TCB जुन कमिटि करमसरानि बिसिंतै जों तिनि साफाई अभियान खालायजाक बोथै जा वानसंमानि दिनै kabangma tongo जों दिनै नतुन बाजार पुरान बाजार आरो टाउन हल जों इसोकजरा दिनै साफाई अभियान होनै वानसलायजाक बिनि बाय जों फुरुंनि सिमिं अखालायमानि र साफाई अभियान खालायनि बाय आर के करसनाय फुरुंनि कयतानि सिम खालाय माता कयता जरा खालायतं कयता पर्यन्त खालायतं बा कयता पाइनाय जों फुरुंनि 7:30 समय अखामानि दिनै पाइजह दिनै जे काम पाइजसाक जों तंनाय जों टाइम बाय दाय करै दिनै काम पाइहालाय एपरेसे जों थांनाय दिनै काम पाइजसाक सारि खालाय सारि दिनै जे काम तंमानि जों बना सक्सेस खालाय थांनाय हालाय दिनै जे साफ खालाय माने तानि उद्देश्य बा माने अर्गानाइज बा जे कुनु देहाय जे सोरनो हयते खालायतंलाय माने जों त्रिपुरा जुबलाय बुथुब करमसरा जुन कमिटिनि बखाक्तै दिनै साफाई अभियान खालायजाय दङ आं हालाय करमसरा जुन कमिटिनि एसिस्टेन्ट सेक्रेटारि हामबाय
फायदि जों आरोबो करक सोंनो थांनाय बा गाहाय गाहायनि सिनि थांनाय अनेक सादुं गुदुं दर बक बासाय सामों खालाय दङ सादुं हुनियानै दाबो जों ब्रादार बाय गाहाय गाहायनि करक सालायनाय बैलानो लामसो त्रिपुरा आउटलुक दर हामबाय नं मिडिया रंनो केनना तिनि करमछरा अঞ্চল जों साफाई खालामनानै साफाई अभियान साफाई खालामनानै करमछरा अঞ্চল काइनि बाजार दङ हाथि कासाम हाथि काटाल फुरुंनि 8टानिसिमि जों करमछरा मयालो जे दफानि बागै सामुं थांनाय रक टिसिबि एवं टिएसबि ओ बिसिंनि साराय रंनो लागै तिनि केहा साफाई खालामनाय अभियान ए जागा जे फुरुं 8टानिसिमि जों साफाई खालामलेहा टिएसबि एवं टिसिबि नि मेम्बार्स रक जे सामुं थांनाय रक जों बाजार साफाई खालामनायनि लक्ष्य उद्देश्य एमनजा जों नुजाहा जे बाजार रक सिनि साखा बाजार तला बाजार हाथि कासाम हाथि काटाल काइनि बाजार जागा एमन भाबे नुंग्रा आबर्जना हयतंजाक जों तिनि जे नुंग्रा आबर्जना साफाई खालामनायनि लक्ष्य उद्देश्य जों सिनि साराय रक सिनि दफानि साराय रक बा सिनि एलेकानि साराय रक जे कुनु ना वानसा ना चिनि बरक ना तिपरासा एनि जे कुनु जातिनि जे करमछरा अঞ্চল যারা বসবাস খালাই तंनाय रक जों लेखापरा तो खालायो लेखापरानि लगे लगे जोंनि व्यवसा बाणिज्य दरकार ओ व्यवसा बाणिज्य खालायनो थाखाय जोंनि आनिजाता व्यक्तिगत चिंताधारा बाजार नगर जोंनि जे बाजाराव हाथिरंनो जों परिष्कार एकदम क्लिन खालाय तन्नि नाङो बाजारनि क्लिन खालामनाय लगे लगे बार काबांमा सामुं बातां लाजाक दङ जोंनि करमछरा अঞ্চল যারা টিএসবি এবং টিসিবি नि जे सामुं थांनाय कर्मकर्ता रक आर काबांमा सामुं बातां लालायजाक जों बनोबो तुलुक तुलुक नंनो फुनुंनाय जोंनि सामुं बातां रंनो अबसायनो आं आरो ओइहा जतन हामबाय रगै आं इरो माथा दादा आंनि सिनि मुं अल्प रिखितांनि आनि सिनि मुं जों करमछरा लं ट्राइबेल साब डिविजन बाय खमजाकजाक करमछरा अঞ্চল जून कमिटी होने टीसीबी जून कमिटी खाजाक और करमछरा जून कमिटी नि सेक्रेटारि हिसाबै आनो रजाक बा आनि सिनि मुं दादा बेलायनो हामबाय बो सोंनो जरा रहा बो काम खाथिति फाबो बो अनेक गाम गाम मेसेज बो रहा त्रिपुरा आउटलुक नायतों माने बाय जतन हामबाय नायदि बक तिनिसि त्रिपुरा सुबलाय बोथोब आरो त्रिपुरा सोंनाय बोथोब बक्सु बाजार सिबिया इ अवद्र टाउन हल करमछरानि सुबर्न त्रिपुरा मेमोरियल टाउन हल इ टाउन हल नबो बक फाललायनाय आला टाउन हल फाललायमानिबो जों बगनाय नंनो फुनुंनाय सेकरै नगनाय तंनि त्रिपुरा आउटलुक सुबर्न त्रिपुरा मेमोरियल टाउन हल करमछरानि त्रिपुरा दफानि केहा टाउन हल बा त्रिपुरा दफानि पारा द्रनि बाजार कान्दानि टाउन हल करमछरा नतुन बाजार द्रनि आला त्रिपुरा सोंनाय बुथुब बाय त्रिपुरा सुबलाय बुथुब बगा बाजार हाथि काटाल बाय हाथि कासाम फारमानि परे बगा ताक सुबर्न त्रिपुरा टाउन हल न फाललाय दङ जों बंनो केमेरामेन कयनाय बंनो फारमानि फिन्दिया कारदि बक्ता फाललाय तो नग नुयतो हना त्रिपुरा सोंनाय बोथोब बाय त्रिपुरा सुबलाय बोथोब करमछरा जून कमिटिनि हयते बग माने बंनि पारा बोसोक खालाय माने डेभलप हयतो नुयतो हना त्रिपुरा दफानि बोति जेमेन खालायना काबांमा डेभलप अंमानि रंनो फुरुंनाय साइतो दङ जों त्रिपुरा आउटलुकनि बिसिंतै आरो केमेरामेन कयनाय बिसिंथिया रक आरो आं फुनुंनि बाय नायदि रता हने सुइजा सुबर्न त्रिपुरा मुकुमो कम्युनिटी हल आरो इधर करमछरा दलाय त्रिपुरा हने सुइजाक केमेरामेन कयनाय कान्दा द्र फाये फिन्दा फुनुंनि बाय इधर सुइजाक दङ इनॉग्रेशन ऑफ न्यूली constructed 350 seated community hall करमछरा लं ट्राइबेल दलाय त्रिपुरा मोनो इनॉग्रेट खालामनाय हा सिनि त्रिपुरा दफानि के श्री जितेन्द्र चौधरी बो बिनि आमाला बो एमपी तंफुनि बो माने इ टाउन हल करमछरानि मोनो बो संसाय खैदां माने आरो कामांमा बिसिंथिया आं केमेरामेन कयनाय बिसिंथियानि बरगनो फिन्दा फुरुंनि बाय बगबो फारलाय दङ बिसिंथिया नायदि नग